हामबाय दिनै रामचंद्र घाट नि बिसिंग दिनै IWFT तै IPFT नि तै CPM नि जॉइन लिखने दङ और बिसिंग आं विशेष के साना मुसुम हाबसे IWFT सेंट्रल कमिटी एडवाइजर बुथ नि मेंबर्स रक दिनै फाइ सफायजा तै डिविजन मेंबर्स रक दङ तै अंचल नि प्रेसिडेंट अमहाय मेंबर्स रक बेबाग न फरायनो फाइ सफायबायखा दिनै रामचंद्र घाट और अबनो दिनै बुबाग्रानि जे ग्रेटार त्रिपुरालेण्ड बुबाग्रानि थानसानि मानिनो हामजागै बरक जतन और फाइ सामिल थाइबायखा बुमा बदल ताइ TWF अबनि सामुंनो खायनानि बा बुबाग्रानि लगिव सामुं खायनानि बागैनो बरक सामिल फाइजा दिनै आं सानानि मुसुंगो बरक दिनै सफायखा बरक सिमी इंग्लाक तेबो IWFT नि मेंबर्स रक प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट रक ते फाइ सफायनाय आशा खालायो तामनि हिमालय जतनो बुबाग्रानि जे बिन नायमानि जे थानसानि मारिनो जतनो जाजागो काइसापनो बाथांलाक अमहाकिसि मातंगो आं जतनो थानसा सफायबायनाय आं कबगो जारा फाइना मुसुंनाय तागो दरजा खुला दंगो चिनि अ रामचंद्र घाटनि जोंमै जुगाजुग खायदि चिनि विशेष कै चिनि और चिनि EM तो दंगो न EM बायबो जुगाजुग खायमानो जोंबायबो जुगाजुग खायमानो चिनि बुरै रक ताइ सला रक नबो जों कबो मुंनार गैनो सिखावनो चिनी चिकन सापान बिसुते चिनी सेंट्रल ने चिनी बुरी बदल ने चिनी लीडरशिप चिनी बरमना जे सपना देबरमा चिनी बरमना जे मोहिहा देबरमा ते चिनी और चिनी सीनियर मोस्ट सीनियर लीडर चिनी प्रमोथनी चिनी बरमना चिनी यंग नरेंद्र देबरमा ते चिनी जतनी हमजगे लुकुबाय चंग चिनी सिमनानी बरमना MLA चिनी बरमना बिस्कुट देबरमा ते चिनी और जत चिनी ब्लॉक कमिटी प्रेसिडेंट ते वाइस प्रेसिडेंट बरिबोदनी ब्लॉक कमिटी प्रेसिडेंट ते चिनी यूटी प्रेसिडेंट ते चिनी ब्लॉक चिनी उपेंद्र नगर ADC विलेज कमिटी चेयरमैन बरंगी नायकन तिनी चिन 50 फैमिली 152 वोटर चिनी बरंगनो चिनी ति प्रमोट लाम सका बरक IPFT खायतमनि बाक्सा CPM खायतमनि केबा चिनी नाहार मुं तंग जे बोबाग्रा सामनि तंग जों पार्टी तर्जे एवै चिनी दफना तर्जे जों साजा जतन थानसकले जों कप्लायनाय नांनाय अबन बगै जों त्रिक जे खरसा खरनि कार्जगै तंगनबो जों बनो नासिंगि तंग दामसुगि तंग तांगे जों थानसगै जों साजा बेसंगो जों ग्रेटार त्रिपुरा सामनांगौ जों बेसंगो आखलाय